आथिं बुलायबाय नै लोगोफोर आंना आथिङा 7 मासनिफ्रायनो बुबाय थादों मानि थाखाय बुदों मिन्थिया थायरडनिबो मुलि जाबाय ओमफ्राय मोदोम बुनायनिबो गानबाय होमबाबो जाया मोदोमनिसो बुखादों खोमा नै नों गुमैया आथिं नादों आंनो आदै सायो जाम्बा जाबाय आथिं बुदों हेल' गाइस खुलुमबाय आंनि गोदान इउटुब भिडिअ'आव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय गोसो गोथारै आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं आं दिनै फिसा भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मानोना आं भिडिअ खालामैया बेसेबा गोबाव जाबाय जेबो देहाफ्राबो उसुबिदा थाबाय थायो नालाय ओंखायनो आं लाबोनाय जायाखै बाथ'नानैहाय ओमफ्राय लोगोफोर आङो दाखालि सन'ग्राफि खालामहैबावबाय 8 मासावहाय दा उल्था मोननाया गथ'आ सिदा जाबाय आरो मुलि हरदोंमोन बेफोरखौ आं भिडिअ'आव लाबोनो हायाखिसै मुलि जानानै गथ'आ सिदा जाफिनबाय होनदों आरो स' लोगोफोर बिराद गोजोननाय मोनबाय आं नोंसिनि आशीर्बादजों आरो भगबाननि अननायजोंहाय गथ'आ सिदा जाफिनबाय दा आङो हानायमानि नर्मालावनो जानो नाजानोसै नर्मालाव जानो गोसोखा आङो ओमफ्राय नायनोसै डेटखौथ' बावला फुजानि माबा फुजानि उनाव हरदों दा आथिंबो बुगासिनो आरो नै बुगासिनो दं आथिङाथ' बुगाखायाखिसै दा लोखि फुजा बायनानै हरदों आरो 18 थारिखआव अक्ट'बरनि स' नेनानै थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंसोरनो सेयार खालामलांबाय थागोन गुमैया नै नेफैबाय थांसै थांनो फैबाय नै आङो बे गाथ' दिसथाब हैबाय आयु रायखसा नै बिसिनाव ओंखाम जानो फैदों नै बेबो जाफायोनो नोंगुमैयाबो आबौ दे दाथाना थांनानै दासो फैदों ओंखाम जाबाय बे थांगोन ओरैसो बेदर दालि जहल ओमफ्राय पटल एवनाय टमेट' ना जानोसै लोगोफोर गुमैयाथ' स्टार्ट खालामखाबायानो नेखाया नै गावसो अस्थादसिन ओइ मा ओंख्रि मोनजादों नों गोथाव मोनदों ओरैनावलाय ओरै अमा दङ बिसिनाव अमाया माब्रैखा नै जुमाय अमानो फैद'